जा माबा नै फारौजोंसो जाजाजोब्बाय नोंसोरो फै फै बिमा मानैनि दाउसा नै रायजोफोर जोंना बेनो जाबा मेरला नैबेबो बिनि आगोलनि मोननाय नैबेयो नैबेसोरो दिखुरा आदार होनायखौ जायासै बे जमिया मानो बिदि होनबा बे जमिया सब समाय दाउ फारौ सिगियो बियो मा जादों नोङो नायलाय हा साजों सोमनानै जादों हा नै जोंना आलासि गिदिरा रायलायदोलाय आजा जाद' दे बिस्कुटजों साजों सोमना जाद' आजा दे बाबा गाबायदि ना भुटाननि राजासो भुटानिस आलासि फैदों जोंनाव भुटाननिफ्राय लाबोनाय गथ'आ हेल' लोगोफोर गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर दिनैनि दिनाव मादैया नोंसोरनो मा देखायलांनो हागोन देखायलांनोसैलाय आंनि फिसाजोआ दिनै बड'लेण्ड टेलेन्ट सार्च एग्जाम हैगोन केन्द्रिय बिद्यालयाव दा 10टानिफ्राय क्लास 5निफ्राय 7सिम ओमफ्राय 12टानिफ्राय क्लास 8निफ्राय 10सिम सनाफोर गासिबो स्कुलनियानो बाहाय एग्जामखौ होनो हागोन सनाफोर बेजों लोगोसे मादैया नोंसोरनो मा देखायलांनो हायो दिनैनि दिनाव देखायलांसैलाय सनाफोर नोंसोरबो आंजों लोगोसे थफादोलाय जाय आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि नोंथांमोनहाथ' नायखायोनो जाय गोदानाव हाबदों बेबो अन्नानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम दे सनाफोर थ' बिदिब्ला आं दिनैनि दिनाव बेजों लोगोसे भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे सनाफोर केन्द्रिय बिद्यालयाव फैबाय नै सनाफोर एग्जाम हलाव जिरायजोब्बाय नै उन्दैफ्रा गासिबो स्कुलनि निफ्रायबो रुम मोनसेबाव मेरला दङ क्लास वाइज नोंसिना मा क्लास आरो 6 होमबालाय 6खौनो पार्ट खालामदों ना बैहायबो मा स्कुल मोनलाय नोंसिना मानास ना गार्जेनफ्रा जमा थाजोब्बाय नै नेबाय गथ'फोरखौ मोनसे क्लासावथ' नै दा बेलासियाव जाफिनबावसिगोन सनाफोर 12टानिफ्राय खनसेबाव दाना क्लास 8निफ्राय बिसोर गबाय दाना गोदान आरो फैफिनजोबलायबाय होनो ओरै नायलाय नोंसोर दासो होगोन ना बाबुमोन मा क्लास क्लास 10 ना मा स्कुल आं अक्जिलियाम स्कुलनि अक्जिलियाम जोंनाबो नोंस्रालाय अक्जिलियाम ना बाबा इउनिफर्म गानासै नोंसिना मा स्कुल नानिमोन अक्जिलियाम जोब नोंसिनालाय माबे नानि मा स्कुल नोंसिना बिसि मेम'रियेल ना Ngani my school? Hah? Nih, pindah. Deh. Malah uनाव लोगो मोनफिनसिगोन दे. गबाय नै बयबो थांजोब्बायानो. सोरबा फैदों सोरबा थांदों. नोंसाबो दं? दासो ना? औ दे। अगरबाती दियक दे। अगरबाती এটা চলাইতা। কিমান? খুচরা নাই।
फाग्ला बाबा मन्दिरनि दखानाव नै आं आगरबाथि सलायलाबाय ओरैनो गोलांसामसै बेजोंनो इसोरखौ। फिसाजोनि एगजाम जोबखांनानै नै सनाफोर आङो लामायावनो लोगो मोनबाय नालाय फैयाबो आं बाहाय होफैनाय जाला नालाय दासान्दि दस्रायावसो होनाय जायो। गोबावनो जाबाय ओरैनो आगरबाथि होनानै थांनोसै होननानै फैबाय आं दसे फाग्ला बाबा आफा मन्दिराव आफा शिबनि। बेखौथ' जोंनि जायगानि मानसिया बयबो मिथिखायो। सोरबा दाबसे जायगानि मानसिफ्रा सोरबाफोर क'क्राझाराव फैयोबा बे मन्दिराव हाबफैनो हागोन सनाफोर। बिराद गिदिर आफानि मन्दिरनि सिङाव हाबनोसै आं नै। ভাল আজিহে আহিছে মই ইয়াত सिनायखायो नालाय आंखौ बियो आफानि सिटाना। क्या देखना है खांबायानो नै आफानिफ्राय ओंखारलांसै माबायाबो नै ओंखारलांसै दिनै समबार नङाना मानसिफ्रा बहुद खम। आगरबाथिखौ नै दहायनिफ्रायसो थुफैदों आङो। बिदिनोसै जोब्बाय हौवाजों गथ'जों लामायावनो थाबाय। उन्दैया ओंखाम उखैबायनो ओंखायनो खाफाल साबाय उदै ख्रेब ख्रेब सानाय मोन्दोंनो जाबाय। दा मुलि लानो थांसै नै सेन्ट हमिय'आव फैनानै। এই যে এইটো কপালটো বিষ হৈছে বোলে দাদা, কপাল বিষ আৰু পেট অলপ বিষাইছে। ORS দিছে, ORS খাওয়া নাই আৰু